MLA बिथाङा सिडली सार्केल अफिसाव थांनानै रुम मोनसेयावहाय जोबथेनानैहाय सासे मण्डल जर्ज बसुमतारी जर्ज हाज'वारि होननाय मण्डलखौ बुदों होनना आंनि आदसा गिबियाव खुलुमबाय जोंनि दानाखि प्रेजेन्ट थासारि बेथ' जोंनि थाखाय जोबोद गोब्राब होननानै जों बुंनांगोन मानो होनबा बिसेसकरि बहुद इसुफोर दं जेनेबा एक नम्बरावनो जोङो बुंगोन जेनाखि डेलिमिटेसननि मोनसे लोगोसे जोंनि जेनाखि बर'लेण्ड ओनसोलनि मोननै डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो चिरां बियो जायानाखि प्रप'ज दा माने बे कमतापुर बा कचबिहार रायजोआवहाय बिभिन्न राजबंशी बा आक्रासु बा केएलअनि डिमान्ड मथे बेखौहाय लाफानानैहाय बे कचबिहार रायजो बा कमतार रायजोखौ दागोन होननानै बुंदों बे मोनसे जोंनि थाखाय बहुद सिरियास बाथ्रा आरो लोगोसे जों नुदों जोंनि जेनाखि बिटिसि ओनसोल बेवहाय माखासे मोनफा मोननै घटनाफ्रा जागासिनो दं बेफोरबो जोंनि थाखाय जोबोद माने नायनायाव लाइट जानो हागौ खिन्थु बेफोरो बिराद सिरियास बाथ्रा आच्चा नोंथां सोंनाय मथे आं प्रथमावनो डेलिमिटेसननि खोथाखौ जोङो बुंनो सानदों 2007 सननि अर्डार मथे डेलिमिटेसन कमिसन अफ इन्डियानि अर्डार मथे थारमाने बियो बै समनिफ्रायनो बे प्रसेसा सोलिबोगासिनो दं आरो जों बेखौहाय डेलिमिटेसन प्रग्रामखौ जोङो वेलकाम खालामो नाथाय डेलिमिटेसननि नामावहाय दिनैहाय जोंनि बे ट्राइबेलफोरखौहाय बिसोरो डिसक्रिमिनेसन खालामनो नागिरदों माने जों जेरावहाय स्वाधीन जाखांनायनि उननिफ्रायनो 51निफ्रायनो जाय सिटफ्रा जोंनि एसटि बिसेसकरि क'क्राझार आरो बे बिटिसि ओनसोलाव थानाय माखासे MLA समस्तिफोरखौहाय बिसोरो जेनेरेल खालामनो नागिरदों बिनि सायाव जोङो स्ट्रंलि अपोज खालामो आरो बेखौहाय जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनिसिम जोंनि मोनसे डिमान्ड आरो जों अलरेडि मेमरेन्डाम हरबाय मानोना जोङो दासो हयथ' पार्सेन्टआव खम नंगौ बेयो नंखाय नङा नंगौ बे जोङो बिराद खम दा पार्सेन्टआव खिन्थु बे पार्सेन्टआ जोङो मानि थाखाय खम जाखो बे एसटिफ्रा मानो खम जाखो मानोना जोंनि जि थाखानाय आयेन आसाम रेजिस्ट्रेसन आसाम लेन्ड रेजिस्ट्रेसन एन्ड रेगुलेटिं एक्ट 1886 चेप्टार 10 मथे जिनाखि आयेन दं बेखौहाय दिनैसिम कुनु गभर्नमेन्टआनो इमप्लिमेन्टेसन खालामाखै जायनि फलाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय लाख लाख मानसि हाबनानै दङ आरो दिनै बिसिनि पपुलेसन पेटार्नखौ लानानैसो जोंखौहाय दिनैहाय माइनरिटि खालामदों दा बिनिखायनो जोङो इउटुनिफ्राय जोङो मेमरेन्डाम होदों आरो जोङो डिमान्ड खालामो प्रथमावहाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय जायफ्रानोखि इलिगेल इनक्ल'सार बिसोरखौ इभिक्सन खालामग्रो ओमफ्राय बिनि उनावहाय भारत सरकार आसाम सरकारा जोंनि बे सेन्सासखौ ला ओमफ्रायसो माने जोङो बेवहाय मेजरिटि ना माइनरिटि बुंनो ओंखारगोन जुदि बिथांमोना गमामायैनो जों डिमान्ड खालामनाय बायदि मावोब्ला जों गाबोननो जोंनि जायगायाव मेजरिटि जाफिनगोन आरो जेरै बे सिटफ्रा दङ बेबायदि जोङो थाफिनगोन लोगोसे आरो आसामाव गासैबो ओनसोलावहाय ट्राइबेलफ्रा मेजरिटि जागोन आरो लोगोसे जोङो एबारावहाय जों नुगासिनो दं निउस पेपार कागजफ्रावहाय इलेक्ट्रनिक मिडिया प्रिन्ट मिडियाफ्रावहाय जे कमतापुरनि सायावहाय केएलअनि बिथांमोना दिनैहाय जोंनि माखासे थानाय जेनाखि एनडिएफबि बिदा फंबायफोर जेरैबायदि बिसोरबो फैदोंमोन थिग बेबायदि बिसोरबो दिनैहाय मोनसे जेनाखि हाग्रायाव थानानै बा जेनाखि मोनसे आर्मसजोंहाय आन्दलन खालामदोंमोन बेखौ नागारनानै बे फैदों बिनि थाखाय जोङो बिसोरखौ वेलकाम खालामो नाथाय बिसोर फैनायजों लोगोसे दे गुबुन गुबुन बे थाखानाय ओनसोलनि जाथि गुबुन गुबुन जनजाति बा जनगोष्ठी बा गुबुन गुबुन मानसिफोरनि जेबो माबा मोनसे पलिटिकेल राइट बा इक'नमिकेल राइट बेफोरजों जेबो खर्ब जाया
बेखौ जोङो आसा खालामो बे सान्थि सुक्तियाव आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार बिसोरो बेखौहाय रायलायगोन सावरायगोन आरो लोगोसे जिनाखि मोनसे खोथा ओंखारदों कमथापुरा बबेसिम बास्तब जागोन जाया जों बुंनो हाया ओमफ्राय नाथाय जायोब्ला जाथों आरो बे बिटिसि ओनसोलनि बर'लेण्ड ओनसोलनि क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टखौहाय बेखौ जोङो हाबजानायखौ लुबैया आरो जों अरायसम अफस खालामलाङो आरो लोगोसे मोनसे खोथाया बेनो जों सांग्रां जानांगौआ दा जोङो इउट'निफ्राय जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेल संगठनफोर लोगोसे जोंनि बर'नि गासैबो जातीय संगठनफोर बयनिसिम जोंनि खावलायनाया बेनो जे दिनैहाय कमथापुरा जायाब्लाबो बिसोर माबा मोनसे सुक्ति खालामगोन खिन्थु बे सुक्तियावहाय हयथ' बे 6 जनगोष्ठीनो एसटि होनाया हयथ' बे जाफुंनो हागौ आरो 6 जनगोष्ठीनो होआबाबो हयथ' राजबंशीनो बिसोरो बेखौहाय एसटि स्टेटासखौ होनो हागौ नैबेबो जोंनि थाखाय जोबोद गोब्राब बिसोरो जुदि दिनै एसटि स्टेटास मोनोब्ला बिसोरो जोबोद डेभेलप जाथि दिनै बिसोरो जुदि एसटि मोनोब्ला एसटि स्टेटास मोनोब्ला जोंनि बे थाखानाय एसटिफ्रा जों आलाय सिलाय जागोन आरो जोंनि सुबिदाखौ जों मोननाय नङा थ' जोङो आसा खालामो जोंनि खोथाखौहाय जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर जों लोगोसे बयबो जेसेबांनाखि एसटि संगठनफोर दं आरो जोंनि बर'नि माहारि संगठनफोर दं दानिफ्राय दिनैनिफ्राय बा सिगांनिफ्राय बेफोरबादिखौ सिनसियार जानांगौ आरो बिनि थाखाय खोथा बुंनांगौ आरो बिनि थाखाय जोङो प्रटेस्ट खालामनांगौ आरो जोङो बिनि थाखाय माबा मोनसे लामा बहननो हायो नामा होननानै सिन्था खालामनांगौ होननानै जों सानो आरो लोगोसे प्रेजेन्ट थासारि माखासे जोंनि बिटिसिनि दङ बेफोरखौहाय जोंहा माने जोङो आसरित मोनो आरो सम सम निउसफ्राव जों नुदों माने मोनसे बर'नि सासे गिदिर लिडार बिनि नामावहाय मोनसे हस्पिटाल दंमोन बेखौ दिनैहाय सरकारा बर'नि नामाव दंखाय बे सरकारा षड़यन्त्र खालामनानै बे बुस्थुखौहाय बबेबा क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय लांनानैहाय माने बिखौहाय बै सिभिल हस्पिटाल बेखौहाय माने फोथैनायनि बिसोर माने खायदा लादों मानो होनब्ला मेन जाहोनानो जाहैबाय बियो जाहैबाय सासे बर'नि दानिल' नङा फुराना सासे लिडार दा बेखौनो जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायगोन बे हस्पिटाला क'क्राझारनि जे सिभिल हस्पिटाल जेरै दं ओरै थानांगौ आरो बे मेडिकेल कलेज हस्पिटालनि थाखाय अलरेडि जुदि नोंथांमोना बिल्डिंखौ सेंसन खालामबायबा बेवहाय नोंथांमोना इन्सट्रुमेन्टजों लोगोसे मानो स्टाफखौ होनो हाया नोंथांमोनाथ' जों नुयो माननीय जोंनि चिफ मिनिस्टारा जेरावखिया थाङा बेवहाय आसनिल' घोषणा खालामनानै फैयो दिनैहाय बेवहाय मोनसे जाखानाय मोनसे अनुस्थान बिल्डिंखौहाय बानायबाय ओमफ्राय दिनैहाय बेखौ जाजेननांसिगौ दा बेवहाय बिथांमोना मानो बे थाखानाय गुबुननिफ्रायहाय अस्त्र बे जेनेबा इन्सट्रुमेन्टफोरखौहाय लांनानै बा स्टाफफोरखौ लांनानै बे मेडिकेल कलेजखौ मानो सालायनायखो दा जोङो बेखौनो खावलायदों नोंथांमोना जेरैबादि बे क'क्राझार सिभिल हस्पिटाला जेरैबादि सिगांनिफ्रायनो दङ थिग बेबायदिनो थानांगौ आरो नोंथांमोना गोदानैहाय बे क'क्राझार मेडिकेल कलेजखौहाय गोदान स्टाफ गोदान इन्सट्रुमेन्ट होनानैहाय बेखौहाय गोदानैहाय मावफुंनांगौ बेखौ आंबो निउसाव नुदों माने बे जोंनि सिडली समस्तिनि MLA बिथाङा सिडली सार्केल अफिसाव थांनानै रुम मोनसेयावहाय जोबथेनानैहाय सासे मण्डल जर्ज हाज'वारि होननाय मण्डलखौ बुदों होनना आं निउसाव नुदों आं डिटेल्सखौ मिथिया खिन्थु जिनाखि निउसावहाय आं नुदों बेवहाय जाहैबाय गावजों गावनि पावारखौ दिन्थिनानैहाय माने फारसेजोंहाय गबिन्द ग्रुप फारसेजोंहाय बे जोंनि MLA नि ग्रुप बिसोर सानैनि जिनाखि नांलायनाय खमलायनाय बेवहाय बे दस गैयै सासे
मण्डल जायनाखि गभर्नमेन्ट सार्भेन्ट बिथाङासो माने सास्तिखौहाय मोनबाय आरो बिथाङासो बुजाबाय माने बियो बलिनि बख्रा बुंनो हायो आरोखि जोङो दा बेखौ जोङो इउटिअनिफ्राय जोबोद आसरित मोनदों आरो जोङो बिदि घटनाखौ कन्डेम खालामो सोरबा सासे एमएलए आ नंगौ बे रायजोनि प्रतिनिधि बिहा आयेनखौ आखायाव लानायनि खुनु माबा गैया जुक्ति गैया आयेना बयनिबो थाखाय समान दा बेनिखायनो जों खोनादों जे अलरेडि एफआइआर होबाय दा पुलिस प्रशासनखौहाय जोङो खावलायगोन बेखौहाय बिसार खालामनानै उपयुक्त जिनाखि आयेनावहाय बेबस्था दं बेखौ बाहायनानै बे जर्ज हाज'वारिनो बिथांनो माने न्यायखौहाय होनांगौ आरो आसा खालामदों बेबायदिनो जोंनि एमएलएफ्रा जयन्तआबो जोंनिनो मानसि आरो गबिन्दआबो जोंनिनो मानसि आरो बै बुजाग्रा बिथाङाबो जर्जआबो जोंनि मानसि दा जोंनि गेजेरावहाय बेबायदिया जेन उनावहाय दाजाथों होननानै जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय